जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय दाखालिसो जमदुवार कलेजआ सरखारि जाबाय नङा दिनैहाय जोंहा जमदुवार जे MCLA समस्ति दं बिनि बाहाय मोनसे पाब्लिक मिटिं जादों जोंनि NDA नि केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जे 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहागोन बेनिनो दिनै मोनसे बाहाय फोरमान आरो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै जोंनि बे NDA नि जे मिटिं बे मिटिंआव बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे दिनै जयन्त बसुमतारीया देरहाखाबाय जिहेतु जोंहा बावहाय UPPL BJP AGP आरो GSP मोनब्रै हान्जानि सासेल' केन्डिडेट जयन्त बसुमतारी बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया आरो हिरा सरनायानि टिकेट माबा सार्टिफिकेटआथ' दानजाबाय बिथाङाथ' गेलेनो हाला आरो बावहाय गुबुन केन्डिडेट गैला बावहाय UPPL नि केन्डिडेट आरो जोंनि NDA नि केन्डिडेट जयन्त बसुमतारीयानो देरहाखासिगोन जोंहा गोबां बेबायदिनो हाबफैगासिनो दङ MCLAफ्राबो हाबफैगासिनो दङ जोंना BPF हान्जाया नैबे इलेक्सन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन सुन्दन ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन जायनो UPPL नि निति आदर्शखौ मानियो बिथांमोना सनमान होयो बिथांमोनानो जोंनि UPPL हान्जायाव हाबफैजोबसिगोन आरो जिहेतु जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय बिथाङा थलासे सना होनो नागिरदोंमोन होआखै ओंखायनो आइजोफ्रा गाज्रि मोनजोबनानै दा बयबो जोंनि UPPL हान्जाजों आरो ट्रेक्टरावनो भट होनो थाखाय दिनै थियारि जाजोब्बाय BPFनि माखासे बिगुरफ्रा बुंबाय बिटिआर गोरोबथाय दफाफोरखौ भारत सरकारा मावनो हाला होननानै नटिस हरदों बे थगायनायनि सायावबो रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय जेरै सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा जोंना गहपुरसिम जोंनि BTRआ बारायलांबाय दिनै आं बे जमदुवार समस्तियाव दंफैयो जमदुवार कलेजआ दाखालिसो प्रभिन्सियेलाइज जादों BTR एकर्ड मथे जोंनि बर' रावा दिनै आसामनि अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय आरो लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय जोंनि बर' मिडियामा दिनै 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बारायबाय BTR एकर्ड मथेनो दा BTR एकर्डनि दफा मथेनो फारि फारि जोंहा जोंनि बर' माहारिनि बड'लेण्ड ओनसोलनि मोजां हाबाफारिफ्रा जागासिनो दं दा बेखौ नंखाय होननायनि रायजो राजाफ्रा रागा जोंजोब्बाय बोराबजोबबाय ओंखायनो BPFनो नांगोलनो रावबो भट होनाय नंला दाखालिसो जमदुवार कलेजआ सरखारि जाबाय होमबा बे थगायनाय नामा राइस जमदुवार कलेजआ दाखालिसो सरखारि जादों गोबां मानसिया साख्रि मोनबाय नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो